खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, BTCनि गाहाय प्रमद बर'आ बाक्सायाव सा-सानजानि बयनिख्रुइबो देरसिन एरि रेशम स्पिनिं प्लान्टखौ बेखेवदों। BTCनि गाहाय प्रमद बर'आ बृहस्पतिबाराव आसामनि बाक्सा जिल्लानि मसलपुरनि कारवाजाननि इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कआव एरि सिल्क स्पिनिं प्लान्टखौ बेखेवना होयो। सा-सानजा आखाइ शिल्प आरो आखाइ इसान जौगाथाय निगमजों 14.92 कौटि रां बाहायनानै गायसनजानाय गोदानथार सुबिदाया बे ओनसोलाव गावनि रोखोमनि बयनिख्रुइबो देरसिन। 12,916 बर्ग फुट गोसारनाय बे प्लान्टआव 960 रिं फ्रेम स्पिन्डल दं आरो बेवहाय सानफ्रोमबो 450 किल'ग्राम एरि रेशम खुन्दुं दिहुननो हानाय गोहो दं। बेनि थांखिया गामियारि रांखान्थिखौ जौगाहोनाय आरो अरायथा साख्रिनि खाबुफोर सोरजिनाय, गुबैयै दोरोङारि महरै एरि रेशम आबादाव नांथाबनाय आइजोफोरनि थाखाय। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ ओनसोलारि रांखान्थिखौ गोख्रों खालामनायाव मावथांखिनि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। जोंनि रांखान्थिया जौगागोन जेब्ला जोंनाव थोजासे दारिमिनफोर थागोन। बिथाङा प्लान्टनि जाफुंसारनायखौ रोखा खालामनो थाखाय खौसेयै नाजानो खावलायदोंमोन। बिथाङा साख्रिनि थाखाय लाइमोनफोर हाबफैनायनि बादै जिंगासिनायफोरखौबो बिबुंसार होदोंमोन। ओनसोलनि सिङाव रोंग'थिखौ लाखिनो थाखाय जायगायारि खाबुफोर सोरजिनायनि गोनांथिनि सायाव बोलो होदों। एरि सिल्क स्पिनिं मिलनि GDM आरो COO बिद्युत बिकास राजकनवारआ गावनि बरायनाय बिबुंथियाव बुंदोंमोन दि बे प्लान्टआ सिगांनिफ्रायनो सा 22 सुबुंफोरनो खामानि होखाबाय, जेराव 54% बर' हारिनि। बे सुबिदाया सा 375 सुबुंफोरनो थोंजोङै साख्रि होगोन आरो सा 50,000सो नखरफोरनो खेंस्लायै जिउ राहा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे प्लान्ट गायसननायाव हेफाजाब होनायनि थाखाय NEHSDC आरो BTR खुंथायखौ साबायखर बावो। बेखेवनाय हाबाफारियाव बर्मानि MLA भुपेन बर'जों लोगोसे मुंदांखा मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। राकेश ब्रह्म, धनन्जय बसुमतारी, दावबायसा बर', रुक्टिम बरागहाइन, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल BTC, PBSLN मुर्ति, NEDFI नि CMD आरो NEHSDC नि सामलायगिरि बिथोनगिरि आरो ब्रिगेडियार RK सिंह मोनहा दंमोन। नैथि खौराङाव दङ, खेल रत्न बान्थानि थाखाय सायख'जानाय 4 एथलीटफोरनि गेजेराव मनु भाकर आरो गुकेश। लाइमोन आयदा आरो गेलेमु मन्थ्रि बिफाना 2024 मायथाइनि थाखाय मानगोनां हायुंआरि गेलेमु बान्था फोसावदों, जेराव 4 सरासनस्रा नङै एथलीटफोरखौ मेजर ध्यानचन्द खेल रत्न बान्थाजों मान होनाय जादों। बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंह आरो प्रवीण कुमार दं, जाय गासैबो गाव गावनि आयदाफोराव भारतारि गेलेमुफोराव मख'जाथाव बिहोमा होदों। बे बोसोरनि हायुंआरि गेलेमु बान्थाया खालि गावारि रोंग'थिल' नङा, नाथाय हादोरनि एथलीटफोरखौ हेफाजाब होग्रा क'चफोर आरो आफादफोरनि अरायथायै थुलुंगा आरो बावसोमनायखौबो फालियो। जानुवारि 2025 मायथाइयाव जानो गोनां बे फोरबोआ गेलेमु मुलुगाव बेफोर फोथायथावै मोनफुंनायफोरखौ मान होनो समायखिरा लायो। थामथि खौराङाव दङ, मुम्बाइआव फिसाजोनो जाग्रा आदार दैथायहरनाय समाव साइबार थगायनायनि थाखाय मुम्बाइनि आइजोआ 1.5 कौटि रां खोमादों। मुम्बाइआव मोनसे सोमोनांथाव साइबार केलेंकारिआ खोला मुम्बाइनि सासे 78 बोसोर बैसोनि आइजोखौ 1.5 कौटि रां थगायनाय जाथाया सोराङाव फैदों। दिल्ली पुलिसनि मावख'गिरि महरै सिनायथि होग्राफोरा बिथांजोखौ रां थगायनाय आरो फेग्रा मुवानि दायजों लोब्बा थानायनि दाय होदोंमोन। थगायनाया बै समाव जागायजेन्दोंमोन जेब्ला बिथांजोआ आमेरिकायाव गावनि फिसाजोनो करियार दैथायहरदोंमोन। बेनि उनाव मोनसे कल फैदोंमोन जेराव दाबि खालामनाय जादोंमोन दि बिथांजोनि पेकेजाव गोसो गोनां बेसादफोर आरो आयेन बेरेखा मुवाफोर दं। माखासे साननि उनाव थगायग्राफोरा बिथांजोनि सम्पथिखौ रैखाथि होनो थाखाय 1.56 कौटि रां दैथायहरनो थाखाय बिथांजोखौ सिगिनो थाखाय भिडिअ' कल, पुलिसनि खसाब आरो नंखाय वारेन्ट बाहायदोंमोन। बिथांजोआ नखरनि सासे सोद्रोमाजों रायज्लायनायनि उनाव केलेंकारिखौ हमदांनो हादोंमोन आरो बेखौ साइबार क्राइम हेल्पलाइननो फोरमायदोंमोन। बे जाथायखौ मुम्बाइ पुलिसनि खोला साइबार सेलआ नायबिजिरगासिनो दं।
ब्रैथि खौराङाव दङ फेसबुक लोगोखौ लोगो हमनो थाखाय आयेन बेरेखायै सिमा बारनायनि उनाव पाकिस्तानाव भारतनि सासे सुबुंखौ हमदों। ब्रेकिं निउज आयेन बेरेखा सिमा बारनायनि थाखाय पाकिस्तानाव भारतनि सासे सुबुंखौ खादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला सासे 30 बोसोर बैसोनि भारतारि सुबुं बादल बाबुखौ पाकिस्ताननि पान्जाब ओनसोलाव आयेन बेरेखायै सिमा बारनायनि थाखाय खानाय जादों। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया जादों बिथांनि मावनायनि जाहोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला बाबुआ सासे फेसबुक लोगो सना रानीखौ लोगो हमनो थाखाय सिमा बारदोंमोन, जायखौ बिथाङा हाबा खालामनो लुबैदोंमोन। जेखि जाया मानो थासारिया मोनसे थुनफावथायारि महर लायो जेब्ला रानीआ ओनसोलारि पुलिसनो खोन्थादोंमोन दि बिथांजोहा बिथांजों जुलि जानायाव जेबो गोसो गैया। पुलिसआ रानीनि बिबुंथिखौ रेबगान्थि खालामदों, जायनिफ्राय मिथिनो मोनो दि सानैबो 2 आरो खावसे बोसोरनिफ्रायनो फेसबुकआव लोगोमोन। बाबुखौ पाकिस्ताननि बायजोआरि आयेननि सिङाव हमनाय जादों आरो आथिखालाव बिथाङा 14 साननि थाखाय न्यायारि बेंथियाव दं। फैगौ हियारिंआ 10 जानुवारियाव जागोन। बे जाथाया अनलाइन लोगोनि खैफोद आरो गेजेर हायुंआरि सिमाफोरखौ मान होनायनि गोनांथिनि बादै गोब्राब जिंगा सिखांदों। जों बे थासारिखौ नोजोर होबाय थागोन आरो जेब्लानो बांसिन फोरमायथि मोनगोन अब्लानो आपडेट होगोन। 5थि खौराङाव दङ गोदान बोसोरनि मोनाबिलियाव फोरोंगिरिया उन्दै हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला गुवाहाटी नोगोराव मोनसे जिंगासिनो गोनां जाथाय नुजाथिदों, जेराव गोदान बोसोरनि मोनाबिलियाव सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ बिनि फोरोंगिरिया गाज्रि आखु दिन्थिदों। बे जाथाया दिसपुरनि सप्ता साहिद पथआव जादोंमोन। दिसपुर पुलिस थानाया फोरोंगिरिनि सायाव आथोनारि गाज्रि आखुनि दाय होनानै पक्स' आयेननि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों। बे जाथाया आसाम आरो त्रिपुरायाव उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो हानजा जिनाहारि खालामनायनि गुबुन जिंगासिनो हानाय रिपर्टफोरनि उनावनो जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।